일단에 미스트리 खामानि मावग्राया गानग्रा जुता सोरबा नांगौब्ला नै बिलाइ साहा बागानाव थांनायावबो हा साहा बागानाव साहा बागानावबो गानजागोन आरो सोरबाबो मिस्ट्रि खामानि मावनायावबो गानजागोन गासैबो गानजागोन नै बेयाव नायना बुं बेयाव दाखालि आंनाव बुंनायमोन सोरबा मिस्ट्रिफोर जुता गोलावखौ मा मोनो होनना बुंबाय आं बावैयाव बुंबाय गैयानो दा बिथाङा मालिकखौ सिनायना लाखानै मालिकआ बे नामखौ नामा मा नामखौ मिथिला बिग्राय बिग्राय दैमारि मा दैमारि मुसाहारि बिग्राय मुसाहारि नै मालिकआ आमजुलि सक जुताया नै इलाय आमजुलि सक आइथंगा गानग्रा हा आमजुलि सकआव आमजुलि सका 4 नाम्बार आमजुलि सका दाखालि आंनियाव सोंनायमोन मानसिफोरा आंथ' गानग्रा जुता गोलावखौ मा मोनो होननानै आंथ' मोजांबो मिथिला बेयाव नुनानैसो नै देग्लायसो मिथिबाय बेलाय नै मोननै दं नैयावबो दङ प्लास्टिकआव आं मोनसे देखायनानैसो खिथिदों आं मोनसे देखायदों बेलाय सोरबाफोरा बावगारनाङा नांगौब्ला बेखौ लांफैनो हासिगोन बिनियाव सेन्देलबो मोनो जुताबो मोनो गासैबो मोनो आरो मोनगोन आरो गासैबो मोनो लेडिसनि बाराव गोदोरफोरनिबो मोनो गथ' फिसाफोरनिबो मोनो गासैबो मोनो बे मालखौ नों माहानिफ्राय लाबोयो आङो उदालगुरिनिफ्राय उदालगुरि माजों लाबोयो गारिजों नों गुवाहाटियाव लायनो हाया हायो सिगाङाव लायोमोन लकडाउन जानायनिफ्राय लायाखै उदालगुरियाव बांसिन मोजां ना गुवाहाटियाव बांसिन मोजां एखेसोलै एखेसो होनबालाय एखेबालाय एखे मा सेन्टार दङ बेयावलाय सलमान खाननिबो सेन्टारबो दङ नै सलमान खाननि ओइलाय नै सोरबाफोरा गरमाव सेन्देल नांगौ जादोंब्ला नै नायना लाखा बे दखानाव लांफैनो हागोन सोरबाया गरमाव जुता गाननो हाया बेनिखायसो गरमनि थाखाय सेन्देल नांगौ जादोंब्ला बिनियाव लांफैनो हागोन बे मालिकआ नै मालिकआ बेलाय मोजां सिनायना लाखा मालिकखौ